हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, दिनै आं मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथाङा थाम्बनेइलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ। जोंना मानो होनोबा 4000 वाट्स टाइमबो कमप्लिट जायाखै आरो 1000 साबस्क्राइबारबो कमप्लिट जायाखै। मानि उइदाउट मनिटाइजेसनावनो जोंना मानि थाखाय एडभार्टाइज देखायो। दिनै आं बिनि सायाव भिडिअ लाबोदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट लोगोफोर, नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथियाव थानाय नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो, जाहाथे आं नोंसिनि थाखाय बिदिनो इउटुबनि मोजां आपडेट लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, फैदो बिदिब्ला दा आङो मानि सायाव भिडिअ लाबोदों बेनि फारसे सावरायदिनि। लोगोफोर, नै दा आंनावबोथ' गोबां एडभार्टाइज फैदों। मानो होनोब्ला बे एडभार्टाइजआ अबे बायदियाव फैयो लोगोफोर, जाय नोंथांनि चेनेलाव अबे भिडिअआ बांसिन भिउ मोनदों बेहायनो एडभार्टाइज फैयो। नै लोगोफोर, दा आंना नैबे भिडिअआव 158 भिउ लाबोनो हादों बे भिडिअआ। लोगोफोर, दा आंना बेखौ वाट्स खालामबानो एडभार्टाइज फैयो। नोंथाङाबो बिसास खालामाबा चेक नायनो हागोन आंनि चेनेलखौ। बे भिडिअखौ नोंथांनि मबाइलावबो देखायगोन एडभार्टाइज। लोगोफोर, दा मानि थाखाय एडभार्टाइज देखायो होनोब्ला जोंना, मानो होनोब्ला बिदि एडभार्टाइज देखायोब्ला एडभार्टाइज देखायनायखौ जेबो गाज्रि साननाङा। जेसेबां एडभार्टाइज देखायगोन नोंनिनो मोजां। लोगोफोर, जोंना आर्निंखौ मोनाब्लाबो, बे एडभार्टाइज देखायनायनि आर्निंखौ मोनाब्लाबो जोंना चेनेला मानो होनोब्ला ग्र' जानायनि गोबां चान्सआव थायो। लोगोफोर, गोबां लामायाव थायो ग्र' जानाया। नोंना चेनेला थाब ग्र' जागोन, बेनिखायसो एडभार्टाइज देखायो। आरो मानि थाखाय, आरो फारसेथिं जोंना नोंनि चेनेलाव जेसेबां एडभार्टाइज देखायगोन नोंथांनि चेनेला एसेबांनो ग्र' जानायनि लामायाव थागोन, चान्सआव थागोन। लोगोफोर, दा गोबां मानसिफ्रानो बुङो एडभार्टाइज देखायनायखौ बन्द' खालाम। मानो होनोब्ला एडभार्टाइज देखायोब्ला भिउ फैया मा फैया होननानै बुङो। लोगोफोर, मानो होनोब्ला बे नंखाय गासिबो। मानो होनोब्ला जायनि भिउआ 100 जायोबासो जोंनि उइदाउट मनिटाइजेसननि चेनेलाव एडभार्टाइज फैयो। लोगोफोर, जानला मोनला जोंना बे 56, 52 बिदि भिउ फैनायाव जोंना एडभार्टाइज देखाया। जायनि भिडिअआ 100नि बारगोन बैबायदिनि चेनेलावसो एडभार्टाइज देखायो। लोगोफोर, दा नोंसोरबो नोंसिनि चेनेलाव जुदि नोंथांनि अबेबा भिडिअआ 100नि बारनाय दङब्ला नोंथाङाबो चेक खालामनानै नाय। लोगोफोर, नोंथांनियावबो एडभार्टाइज देखायदों आरो देखायगोन। मानो होनोब्ला बे एडभार्टाइज देखायनायखौ गोबां मानसिफ्रानो बन्द' खालामनानै लानांगौ बायदि बुङो। लोगोफोर, बन्द' खालामनो नाङा। मानो होनोब्ला नोंनाव जेसेबां एडभार्टाइज देखायगोन नोंथांनि चेनेला एसेबांनो ग्र' जानायनि चान्सआव थागोन। लोगोफोर, दा भिडिअखौ आं बारा बुंला, नोंथाङाबो मिथिखाबाय जानांगौ। मानो होनोब्ला अबे बायदियाव एडभार्टाइज देखायो होनोब्ला नोंथांनि भिडिअआ 100नि बाराबाथाय नोंथांनि चेनेलाव एडभार्टाइज फैयो। लोगोफोर, दा भिडिअआ बेखिनियानोसै। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोनाबो बुजिबाय आरो नोंथांमोनाबो चेक खालामनानै नाय। जुदि नोंथांनि चेनेलाव अबेबा 100नि बाराबाथाय नोंथांनि चेनेलावबो एडभार्टाइज देखायगोन। दा आंनियावबो मोननैसो भिडिअ दङ। लोगोफोर, 100नि बारनाय बे मोननै भिडिअ आंना एडभार्टाइज फैबाय थायो। लोगोफोर, आं दा बेखौ बन्द' खालामनो सानाखै आरो नोंथांमोनाबो बन्द' दा खालाम। एडभार्टाइज देखायनाया गाज्रि नङा। लोगोफोर, मानो होनोब्ला जोंनि जेसेबां एडभार्टाइज देखायनायनि आर्निं बेखौ इउटुबा लानानै थाङो आरो जोंनि जोंनि चेनेलजों आर्निं मोननायजों लोगोसे जोंनि चेनेलखौबो लासै लासै ग्र' खालामनायनि लामायाव लाबोयो। लोगोफोर, दा नोंसोरबो बुजिबाय जानो हागौ। आरो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सै। लोगोफोर, आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। दा भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खाथियाव थानाय नटिफिकेसन बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम सौहैयो। लोगोफोर, आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।